दिनै आंनि गोदान भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। जोङो मेसें बोथोराव जोबोद मोजां मोजां मैगं मोनो, बारियावबो मोनो, हाग्रा बंग्राबो मोनो, जेरावबो मैगं जानानै होजोबो। फारसेथिं दा दैज्लां बोथोर सफैलायबाय, आब'मोनहा आइमोनहा बिखुनजोफोरा अबहाय मोननानै फानबावनो, दै लोमनायजोंनो बयनिबो बारि बागान मैगं थाइगं सेस रानलांजोब्बाय, थैब्रुंलांजोब्बाय। बहा मा खालामनानै मोनजाबावनो सिन्थासो जालायलांबाय। मालायनि दुब्लिफ्राव माइ हाजिरा गायब्लाबो आथिंफ्रानो बुफबजोबो, फारसेथिं बुरि देहा, मा खालामबावनो। मेसें बोथोरा माला फैफिनबावनो, बा बेफोरबायदि थाखाफोर फैसाफोर खामायनायजोंनो फिसाफोरनो गाननाय जोमनाय फोरोंनाय, फिसायफोरनो गोथाव गोथाव ओंख्रि संनानै जाहोनो हायोमोन। माला फैफिनगोन मेसें बोथोरालाय।